के चुनो साका केबुबा मायुं फाइदों सापेका हाइफोनो जों आरो जागावो आफ्रो आजरावो कमन्डु फुसनि दङ अ महारानी बर' जों कगलायखा कमन्डु फुसबा दिनै आचुकजाक बरम गोनां जिएन दे बर्मा बबो आजरावो कमन्डु फुस गायो बिनि दल सा दंमाने र आफ्रो जों मिलिलाया ताबु थानसांखा बेलायसिनि बोखा खा दंथगो आजरावो बुकुं कलक बुकुं बारा हिनि अ जे वाथैलंनि गिला तलेनि बर' रक गोबां मायांबाय सरनाथि मांफायका आजराव गोबां माजों बरकनो माइरं थेके सुबाखा किन्तु दफानि बागै जों अब हायके आसुक सेक्रिफाइस खायफायका दिनै सामाजिक जीवन किफिलि फायमानि परेव जों केन्द्र सरकार बाय एग्रीमेंट नङो 250 कोटी रां केन्द्र सरकार जोंनो रिना हिनि एग्रीमेंट सयरि लेखा दिनै सुजु 250 कोटी बाया गोबां मा आरो जागावो जोंनि दङ एग्रीमेंट बिसिंतियो जे चिनि तिप्रासाराव जे बुइबाय सातो जागै दंमाने मानथाय माया चिनि जेकिनो मानाफनो बंचित खायजागै दंमाने केन्द्र सरकार जोंनो किसि साफनो नादि हिने दिनै केन्द्र सरकार जोंनो रिरिखा आबनो तिनो दिनै मालाय मा पान्दा जों पावै थांया नर जोंनो सुबा माने ताबु बुखा दङ दिनै अर जागावो पयला अ मालाय मा ताइ लामसंमा पान्दा खायना चिनि सार एमएलए दिनै ब एमएलए नि नगो आसुइ दंमानो बुनो तिनी काहाम हामया बुयो हिंजागो तिनी अ महारानी पुरो तिनी इलिगेल माइग्रेन तिखलेन बांगे जों रेली खालि मारनो अनेक बर सोशल मीडिया बनगो कैसा बर कमेन्ट हायासो कैसा फोन खाइसाओ नर तिप्रामा थानि एमएलए उंगै दङो तांनि बलं बरनि थाङै आरो जागावो मिटिं खालाय दङ आबो हायबो हिंजागो किन्तु तिनी सुख नायनाय माने जतन साय अ तिप्राहानि तिप्रासारन बांगे दफानि बांगे कक सावि चिरि तनेला आं ताबसो जराते सिमाला सिनि एमएलए सारनो कैसा सनक अब हायके तिनिसो जराते केबो गोबां मा बहाय एमएलए दङ किन्तु खरां तिसाया केबो अ इलिगेल माइग्रेन तिखलेनानि बांगे ना बरम गोनां एमएलए रंजित सादे अ आइना सनामदि अ आइन केन्द्र सरकारनि थेके होम मिनिस्टार थेके अ नोटिफिकेशन अंखारि फायका इलिगेल माइग्रेन तुखलेनानि बांगे किन्तु तिनी बचिनि बर दफा जाति सुबके दंबायो मासु बेंगाइ दङ ससियेल मीडिया सावै खबर थुंनाय ब केबोनि पारमिशन नाय इलिगेल माइग्रेन तिखलेनानि खाय दङ पलिटिकल निबां मालिस निबांगे बबा खाय दंका अब हायरबो हिंजागो किन्तु चिनि सार चुप दंया नांखाय चिनि सार दफानि बागै थोरि नायने ताबुकबो चिरि खावै साय दं अब शुधु आबैया नर खोना गोबां मा ससियेल मीडिया ब रिजल्यूशन लेटार पर्यन्त रिखा दरकार नाखा आं दफानि बागै सामुदांमायाके आं रिजल्यूशन रिवे आं पाब्लिक बाय चबाख्लायनाय पाब्लिक एक लगेखे चबाख्लायनाय ताबुबो ब गसिजा आबानि बागै तिनी अ मालाय मा पान्दाबो अबहाय दिनै वासुमा दंमोन तिनी अ जे 250 कोटी रां मानो नर न खक्साफोनो रिना हिने ताबु चिनि सार अबहाय के जागा प्रग्राम खाइ दङ ताकुरो गोबां मा बरक फर्म फिलआप खायलेखा गोबां मा बरक अनेके बरक मा खाया दङ आबो नर सयज खायदि चिनि अ जे फर्म फिलआप खायने र जखने जों सरकार बाय कक रिलेखा सरकार जोंनो गसिखा नरनो लाख से रां रिमे फनो खक्सा पैसा फनो नरनो दायरि दाने बागै चिनि अजमार साखथारि दङ वान सगै दङ ताकु ताइबो गुसं आबनि बागै जों वाराना ककरे जों गोबां मा अर जागाव सियो जे 250 कोटी बे फालि रिजाखा बर ताबो राजनीति कताल से खायो निजागै दङ किन्तु जों राजनीति कताल या ताकु ताइबो गुसं जों राजनीति या जों बुबा गानो तैनो तिनि सुजाति चबा खाइ दङ बुबा गानो प्राउड किन जों ताबो चबा खाइ दङ बुबा गानो बिसास खाइ जों ताबो जागा जों कक बेरि दङ जागा जों दफानि मागे अ इलिगेल माइग्रेन बाहाय कि तिखलाया तिनि जों खाइ दङ नरा वासु खोना नरेंद्र मोदी लंग लिव अमित शाह लंग लिव माबा अमो एमएलए रंजित देवर माबा बीजेपी से थां खोनाबले नरा वासु खोना आबोया ताकुरा बर न जों धन्यवाद मा जानांगौ तिनी अ तिप्रा रायजोआव कुना जे एडीसी एरियाव बुकुं कलर हाबै दंफायो बर न तिखलेना बांगे ब थांनाय 19 तारिख नोटिफिकेशन तिखलानि मान कारण से तिनी नरेंद्र मोदी जी न तै अमित शाह न जों धन्यवाद जानांगौ तिनी आरो जागाव कुनो बीजेपी थामानि काउ याब तिनी आरो जागाव जों साइ दं हाँ बोबागानि बदल उंगैसे बोबागानि कुनो अको सारा
डिसिसन सारा बुबागान कमन सारा बर रैली खाली तो होने जोंनो बेंगेलायो नु आं तां सिरि ताबो बुबागान दल बुंथों दल यांथों रिजानि सितो जेसेबा नंथों इलिगेल माइग्रेन जों टेक्लेन नांनाय आबो सिसिं साक्ताम नांनाय किन्तु नरक पागथों बेखना नरक पागथों बेखना 2009 2006 जेराव बुकुं कलक बुकुं बारांफ्रो आफ्रो जों बाहायके मातों नरम थाने किसाल मयतो तंमाय आफ्रो जे चिनि ताखुरो कानमा कांसा जुमा कांसा के पारा पारावो नक पु महारानीपुर बाजार स्कूल चागलेलिया अब हायरं लेखा तिनी आकर न मयतो मा खांखे मकलि मुक्ति ग्लायो किन्तु नरम ते वैसा जों फाइमाले फेमानि बेलाय हामबा जों अ लामारो सिलिया आजरारो अ लामारो अबहाया तिनी कताल कताल लामा थांबायखा अनेक बছर थांखा आं जे ओ माइं दुआल हिमारक निनि मन मनजय निनि पानबारि থেকে रमै टाउनखर থেকে रमै जतर सीता कुंडल থেকে रमै गिला तेरल থেকে रमै आं अर जतन साइमनो अरन ताकुरबा तै वैसा किफिलि मालै माका तै वैसा अर कौ सानै सुजुग माका अबसे आनि प्राउड अबसे आं नरबै धन्यवाद माननो ताकु ताइ बगुसो आबन बागे ताइसि आं नगो चिनि रियां अर बुरि रक आचुजाक नगो आबो आगे तो सुंग या बर ओ हासुकनि बरक जेमन फलका साइडनि सियो बरक नुचों आगे चों तुमफ्रो बहु हासुगो चिनि रियां रक मासा मासु दं किन्तु साना थांखांखा बरबो अनेक चुनो सुबाजाक बरनि हासुगो बरनि गारियो चुं माइचावो तिनि असुजाते दफानि बागे सिक्रिफाइस खायका किन्तु चिनि दफानि बागे स्लाइबे जवा खायफोनो चों सक्सेस खायमे आपनो ताबो गणतन्त्रनि बिसिंदै जों बाहायखे चिनि दफानो फियोगै मानाय जों स्लाइबे जवा खायमासिमिया ताबो जों गणतन्त्रनि बिसिनिबो जवा खायलायने ताबो बुचिनि सार जों याकायाव दैदुलै जागा जागाव अबाहायखे जों प्रग्राम खाय दं आबन बागे ताखुरक नरक रेडि दं दे नरक माननाय नरक अ फर्म फिलआप खायमारनो काहाम के नरक डकुमेन्ट जमा रिवे अ डकुमेन्ट क्लियर खायदे जदि से आरो डकुमेन्ट जेमन रेशन कार्ड नाम्बार आधार कार्ड नाम्बार निनि एकाउंट नाम्बार IFC कोड नाम्बार आब्रो क्लियर ननाय जदि से क्लियर नखा नरनि मिस थांमानो जहतु नरक मानना हिनि रिफेकांखे काहाम बाके डकुमेन्ट रिलायदि नरक नाइसिंदि जरा बिसि लगलाग जरा किसिसान बिसिंदिनो चिन अ एग्रीमेंट नि खक्सा खने फनो नरक मानना हि आं आशा खायो आर अरन बिसियो चिनि सारसं काहाम काहाम सामुदांगि दङ आबन नरक मानायनाय आर ते कैसा नरक आं क्लियर के सान मसो जोंनो तिप्रामथानि लीडर जों तिप्रामथानि लीडर बाहायखे